मोनहास'आ आं नुफ्रानो बुस्थुखौ र' होनबा बेन्सखौ एसे माबानि सोलायनि ओंखार खान्थाल सिखाव बिसोरो खान्थाल आयौ नै ओमफ्राय खासिफोरबो गैयामोन आरो ओमफ्राय उल्थां बेलथाय नागिरो दा अजाना ओरै दाङोखा दे लागाव गोथाव मोदोमखादों खान्थाल सिखावफ्रा नै खान्थाल सिखावफ्रा खामफ्लाय गैबावामोन एसे खामफ्लाय गैबावा दङ जोंना बिमा लायनायसाय हाबाब मालाय आं खामफ्लाय लायनो नागिरदों आं खामफ्लाय लायनो नागिरदों होननानै खेबलांदों एसे फालथु बिसोरलाय नै बे बेरेंसिया मोनहास'आनो नै खामफ्लाय लाबोबाय आङो खामफ्लाय नोगोर गोजौखौ लाबोबायहाय ओमफ्राय खामफ्लायानो गैया आंनि आथिं गाबथां दे नै खामफ्लायाव गानसैनो गोलैगोनहाय मोजांहाय नै खान्थाल सिखावफ्रा आयु अहाय मासो दानदों खान्थाला एफा लाम्बाना खान्थाल लांग्रा फाननै सानैफोरा खानै ओमफ्राय सानैखौ बांना लांसै ना दे फैबायहाय र' गेलेजानोसै गिजबाय आं नोगोर लेफे लेफे मोनथारदों खान्थालाबो बे हानजागौमोन ना खासि गैया दान्दा खासि दङलै ओमफ्राय गोजानावसो बैयाव सोलायनांगौ आं बाबाय दान्दा नै बेनो लांगोन खान्थाला गोलावखौ फाग्लि बे मोनसिगोनसोथ' ओमफ्राय गाखोनोसैसो नामाथाय गाखोदो दे सोरबा बेखौबो गाहायाव दोनगोन आयौ गेब्लेहां नै आयै मासे समायना ना फसंदो बेरेंसिखौ मारै फसंनांगौ बैयाव दोनहरदो नै ओरै ओमफ्राय बिदि जानाय नङाना माबायदि बेला मा खालामनायदों अहाय गाखोनो दे लागाव ओमफ्राय नैबे खामफ्लायखौहाय बेयाव नै नायलांखा सोर खान्थाल बिफां जानो लुबैयो बिदि गाखोनानै मोनहाबावनायसो नङा नां बेबारखौबाबो आंनावसो सिरिगोनदां फाग्लिनि आथिङानो बायगोन सोर मिस्टार ओंखायनो खासिसो नांगौमोन बैसिनाव दंदां दङलै न'आवनो दान्दाबो दङ लायदो होनबालाय खासि खाखानाय औ खाखानाय होनबालाय माथो जेबो नङा बेखौ दोनलांगोनसै बे फिथाइखौ सिरिनानै बेयाव थाथोंसै नामा नङा बे लांसैथ' फिथाइखौ थिखोना लांसै दे थिखोदो दे हारसिं हायो नामा फाग्लि बेखौ हाया जायो नामा जानायावबा लागाव गेब्लेहां मोनजोबो आं दे लागाव ओरै दोननांगौ नै ओरै गोलाव दोननांगौ थांफैबाय खामफ्लायखौबो सोखादो बास नै मोजां हम लागाव हनै दा न'आव लांगासिनो दङ नै खान्थाला बे खान्थाल थाइसेखौनो थिखोनो हाया नै हनै फाग्लि जि लाना खारबाय आंनिबो सौथुलायाव नायलाय नांबायदां नाङाखै थगायदों ना मादों नाङाखै नैबावसो खोन्दायाव साबथादों हाय थौसिगां हिनजाव थाबाय नङा साफ्लिसो बियो लाना खारबाय ओरै मा आयौ नोंनिया जायासै गैया जायाखै बिसोरो गैला मिनिनायसो बांसिन जाबाय रानखाबालाय ओमफ्राय नै लेबुआ आयु
बिमामोनाव थायो माबा दङ लेबुबो दं माथो सिबनो लांबानो जायोना आयै नै थाइजौआ जा साइज साइजखा सालानि थाइजौ नै बियो सालानि मबाइलाव फिसा फिसा नुयो ओमफ्राय बियो थाइजौआ माबा थाइजौआ नै लिजा बिमा मोनाव गयाबो नोगोद फिथाइ दंखायो गोगोमनो दे हाख्लायदो दे गाबोन दानना लांदो दे आयौ मोनसिगोनथ' नै आयौ दिनै मोनसिगोन ओमफ्राय नङा गाबोन मोनो गाबोननो मोनगोन बियो गाबोन मोनोबा नै आदि मोननाय नङा दां ओइलाय बैसो साबसिन सुन्दरिनो जेरै बिजा बिमा ओरै लोदोदोनो ना लिजा बिमानि मानै दङ लिजा बिमाना अमाया मानै नै आरो अहाय थांबावनो लिजा बिमानि बागानसो बियो गासिबो खान्थाल बागान थाइजौ बिफाङा नै बेयावबो दंबावोसो दे लागाव न' खासेव आं नायदोंसो माने रोङोना रोङा होननानै टाउनाव थाग्रा मानसि नालाय आंलाय गासिबो हायो बेबायदि खामानिखौ मावनो हाया जायो नामा आङो अहायबासो सोदो नालाय खेन्थायाव सोआखै टाउनाव थाग्रा हिनजावथ' रोङा दिनैसो गामि सिङाव फैनानै सिखायफैनांगौबो दे टाउनाव थाग्रा मानसिफोरखौ खथ' मोजां जागोन ना बेयो आयु हनै हनै खासिया मोखां नामा न'आव लांगोन लाङा बेयावनो थागोन ओमफ्राय नों गाबोन लांफैबावनोसैबाव आं फाथायना लांसै बै दंफाङाव थाथोंसै रावबो खावा बेना आखाइ दानसिगोन ओमफ्राय नै खारौ खान्दाय बिबारा जायोबा मालाबा लांफै हनै बिफां फांब्रैनि मोनलांगोन नोगोद बिबार बारो नामा दा बायदियावबो बिबार बारो मा मेजिक जागासिनो बयहाबो दाख्लैबो बानानै जायाखै गोजा जासै बे दहायनि जायगायाव दोनफैयो ओमफ्राय मानसिखौनो कारेन्टआव दा नांथाहो दे दोनथ'जाया हो दोनजाया दोनजायो दोनदो साहा लोंखांबानो टाइम जाखासिगोन न' लादो दाना नोंसोर दे आथिं सुगोरनि बोरा दं दे आथिं सुनो नागिरदों खान्थाल हांग्राफ्रा गोसोरायो दुगैनोसो लुगैलाजोब्बाय हामा फाग्लिया लाना खारलाबायनानै नैबेहाय गुलुबाय मोखाङाव हाबासै माबाया खान्थालनि माबाया बे सुआ हाबासै नालाय गोदोसो दुलुलु नालाय बिहाबो खान्थाला आजां गाजां थायदोंमोन नासिराव खान्थाल दंखायो बिसिनाव खान्थालखौ जोबा थायदों फिसा सासोना बिफाङानो नङाबा जा थायदों नासिराव खान्थाल थायलाबायो ओमफ्राय बेखौथ' गिलिलांगोन मैथिंजाय बे बेगरल' बरन हैदोब्रा नोङो बेखौ प्लास्टिक नांगौमोनलै बियो खान्थाल आखाया लिजा बिमानि नै बिबार बागाना नै बिबारा गैला नै आरो बिथिंबो दङ लिजा बिमानि बिबारा गासिबो बिबार बागान जोब नै दाना जोङो साहा लोंनोसै साहाया टेस्टि टेस्टि मुरिजों उन्दैखौ नोंनालाय सिरा आंनि खामफ्लायाव जिरायनोसै नै दाना साहा लोंनोसै जोङो
खान्थाल खानानै मेंबाय खालारा खम जाबाय दां ना फाग्लिसो खान्थाल फानहैनो हायोना नोङो फाथैनानै मेरला फानहैयो दसनि लेंहरबानो जायो जों दालाय साहा नों लोंग्राफ्रा लायनायानो जाबायना बेनोथ' फाननाय साहा लोंग्राफ्रा नै गोलोमफ्रुजोब्बायनो खान्थाल खानानै मेजेम बरा नालाय गोलोमखागोन मालाया मा जाहोयो जोंहा मुलि गोरानखौसो जायोना ओंखायनो नुवाखै देहाफ्रा सुक्ति जायो मुलि जाबा माबा माबायदि खालामलायदों लिंजोब जिबाय फैबायहाय मुरिया बबेनि जाखो लकेल मुरिया थेंखाइगुरिनि जादो दे क'क्राझारनिखौ जाया नै थिनालिखौ जाया आंबो जानोसै माथो रमसो आंना बांसिन नै नोंहा बांसिन होखायोना गोदायासो माबायदि जादोंथाय दा दै सुगांजों आं दैखौनो मोनलोङाखै दाबो बेलाय लोंदो दै लोंनो दैसो गैया मोनलोङाखै लोङाखै आरो पाइपबो लोंदों पाइपबो लोंदों आङो खान्थालबो जाबावनोसै जोबा दाबो साहा लोंनानै लाजिनानैसो थैखासिगोन आङो मैयाबा आयौ गिदिं थांलाय फैलाय दे माबार लोंद' गोदायनिफ्राय माला बोरो नङा बेयाव दानदो दानबासो नुगोन नासो 31 बे सोरनि नोंनि मबाइला बोरायनि बोराय दिनै होलांदों हा मानो होलांदोंथाय दिनै मबाइलखौ मालाय अननायनिजों होलांदोंना गोदान बायसिगोनलाय जोंसो एबार बैसाग मोननायलाय मोनाखै साहाया मालाय जादों टेस्टि जादों टेस्टि टेस्टि वाव नै आखाइया खान्थाल मोनामबायलै खान्थाल मोनामलायो आयौ लागाव खान्थाल मोनामलायो आखायानो माथो आंना मोनामाखै फाग्लि दहाय बैखौ थिखोनाया होनबा खान्थालखौनो दाजासै नोंलाय खान्थाल जानोसै